खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सय माजियाव फगवाननाय महरला सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय रिक्वेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बिराद गरम खननै जाबाय दुगैनाया फुङाव खनसे ओमफ्राय दा खनसे आरोना ओमफ्राय हाबाफारि दं गोबांनो फटाफट रेडि जानानै लानोसै आङो खावसे रेडि जाखाबायानो एसे सिनु पाउडार रेडि खालामनानै लाबावनोसै थ' नायलांबाय दे बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो दाना माथाया लोबना लानानै ना खाथब जायो ना माजायो एकदम जाबाय मा फैदो फै मा जुथा गाननो रोदावलाबायदों जुथा गानखा गरमाव सेस जाबाय जाबाय सुना बोरो मानसिया बोरो फोथा फोलायलायनाय नायलाय ओरै आयै बोखानाङा दे बोखाया दे थ' थानो गानहैदो एकदम दाख्लैनि आथिं थुनायनिफ्रायनो आंहा हाव हिन्दाला गाननो हायाखै दिनैसो सोनोसै आरोना फैदो माने सिदा सिदि जोलैनि स्कुलाव फैदों आरोना लिलि लालानो लालियापारा टप मारिग्रा गोजा नै रायजोफ्रा दाख्लैनि फार्स्ट इउनिट टेस्ट जानाया दिनै नाम्बार माने पेपार चेकिं लिंहरदों नालाय नायस्रांफैबाय माथो होनना बुंबावनो ना गेना पिसो एकदम टप मारिलांग्रासो जेजों मेजों टपसो आरोना जेबो होनथ'ला आङो खायफा बुङो देरबा बुजिगोन ना उन्दैबाव बिसोरो उन्दैबाव इसोरो उन्दैबाव हो देरबा बुजिनो होननानै माखौ गोजोननाय लाबावनो बुजिग्राबा गोरलै खिलौनिफ्रायनो बुजिलांखायो गोसो होग्राफ्रा खिलौनिफ्रायनो बुजिलांखायो मिन्थिबाय गोसो गैयिफ्रा एसे सासोलां जोंनाथ' जेब्लायबो कमप्लेना मा हायो बियो बायद'निफ्रायबो बेनो खोथा मोनो आङो टिउसन बायद'निफ्राय बेबो खोथा मोनो आङो जे हायो बियो क्लियार खालामो बियो प्रेक्टिस समावहाय खिन्थु हाखु दाखु अभार कनफिडेन्स खालामनानैनो माने गन्डगल आरोना मेथ्सनि स्टार्टिंआनो फिल इन दा ब्लेंक्स ओरैनो हाखानाय एकदम मेगन मिसिनानैबो हाखायो खोमा गाव आरोना बेखौनो गन्डगल मेथ्सखौ बोलाबाय आङो फार्स्टनि मोननैयानो क्रस होमबा ना फोरोंहराखै होननांगौ ना प्रेक्टिस खालामहोआखै होननांगौ ना मा होननांगौथाय सथांजोंनो सेला बाबा नों बिदि सथां जाबाय थानानै मा जागोन सना सोलायगोन सोलायगोन बायद'आबो होनबाय सोलायनांगौ होननानै सोलाय अभार कनफिडेन्स जानो नाङा एग्जाम होनो फैदों सान्तियै होनांगौ होननानै टिउसन मेमाबो बुजायबाय बिमायाथ' हाजार बार बुजायो ना अभार बुजायनायखायसो अभार हाबद्रायबाय नामा खर' आं बारा बुजायला दै एबार बुजायहरो आं बारा बुजायला आरोना गाव जालांथोंसै जारला गोसो होबानो थैद' लिरबानो माने सान्तियै लिरबानो हागोन आरो जेखौ फरायनानै फैयाखै आं बेखौ दे लिराबाबो अरजाया होनखायो जेखौ फरायनानै फैदों आं बेखौ लिरजानो लुगैयो जेखौ फरायनानै फैदों बेखौबो मालाय अभार कनफिडेन्सजोंनो दुरगन्ध खालामना फैयो बाद दे थ' मा होनबावनो गरमजों ना माथा सानांगौ ना मा जानाय लामाखौनो आन्दायना गावनि बिदिनो टेनसना बेलेगाव अभार माबा मोनसे सानोबा टेनसना बेलेग जायो ओंखायनो आंबो अभार बुजायला गावनि लामाखौ दोननानै बै मालायनि माबा बिटिसि अफिसाव हाबग्रावसो जेनसो गाव मावो अफिसाव गावनि हाबग्राफोरखौनो बारलांदोंनो बे आरो माने फाग्लि आरोना साननानैनो गाव हाबग्रा हाबनांगौ लामाखौ गारनानै बै बिटिसि अफिसनि लामाखौसो नुसनहैबाय गरमजों अभार साननायजों दे सोलिबाय थायो आन्दायाबानो जाबायथ' नोङो फैफिननो रोंदोंथ' बेस्रा सिदा ओमफ्राय न' भारा नागिरबाय फैदों आरोना मोनहांबो जादोंमोन ओइ सरब ओमफ्राय ओरै फैनानै आरो एसे नायस्रांफैदों थ' थांसै सानसु सांग्रां न' नागिरफैबाय दे आलाय सिलाय आंबो मोनबा गाहायाव सहायगोन आरोना एकदम आंनिखौबो बारा मोनगासिनो दं आङो न'खौनो मोनबा सोरबाफोर एसे ल'फ्राव मोनबा खिथाहरदोहाय आंनो कमेन्टफ्राव आरोना मैयाना दाखालै जोंनाव सोंफैबावबाय सासे न' दं नामा होननानै खथासे ना खथानै नांगौ होननानै आरोना गैयाबा आंनो मोनबा टेनसना बेलेग नालाय आंनो मोनबा गाहाय बाजेटनिबा आरो आंनो थाबावगोन आरोना आं माने अयथासार मोनबाय आङो जि अननो ओंखारो आं फैसाखौ सयथि मास हाबबानो होनाय थानायावथ' थाबाय
आंनोबो हायफायनाङा आरोना एकदम जेबो उसुबिदा गैयाबानो जायो आरोखि थांसै फैफिदो सफैफिनबाय जोङो लोगोनो नायदों आरोना बेनो नागिरलागासिनो बेस्रा गावनि न'खौ ओमफ्राय खिजानि आसपासाव दङ साइडै साइडै आंहाबो एसे सोंख्लिवो आरोना आंहाबो मिलायनाय बाथाय हुलुसलांगोन आरो दा थाहैना थाहैया एसे जायगाखौ दरसिहां मोन्दों ओमफ्राय सिङाव न'आ मोजां गाव हाबखांबाय होनदों न'आ मोजां जेनेबा मालिक बिदि थाया एखमबा सोरबा सोरबा सानो भारा थादों आजादिनो टाउनाव खिन्थु टाउनफ्राव भारा थादोंबाबो नोङो मालाबा थाग्राजों मालिकजों मिलायनाय मोनफ्लाङाबा आरो थालायग्रा लोगोफ्राबो मिलायनाय मोनफ्लाङाबा बेसेबां जारला जायो निजा न'आव थानाय बायदि जाया उफाय गैयियावसो थासोमबायनाय जायो आरोना थ' आगोलाव फिसाफोरा हारसिंबा जोंबो बिदिनो जाब्रायैनो खथासे लानानै थालाबायखायोसोमोन खिन्थु दा सानै जाबायना आरो दावराव दावसिया बारा जाबाय जों निजानो ओंखायनो माने खथासे रुमफ्रा थोला आरोना खथानै नांगौ जायो ओमफ्राय बिदिनो खाथिफ्राव एसे फायखानाफोर थानांगौ जायो मानो होनोब्ला नोङो उन्दै सासेखौ लानानै नोङो बोरै थांलाय फैलाय खालामनो सोलिनायाव बुहुद दिगदार जायो आरोना आंबोथ' सानो माने दानिया एसे देरोबा आं बाददे फायखाना दुर दुरलायबाबो दाम खमबाबो थागोन साननानै दं आरोना ओमफ्राय दा मा जायोथाय नायनोसै फैदो सना फै ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय सिदा सिरि अखानायै फुङावसो हाजिर जाफैफिनबाय आं माने जोङो आरोना नै ओरैबायदि नारा सिखारफायो मालाबा समाव दिनैथ' नै 6:30 सिखारदों गबाय नै हरलिक्सआ गबाय मा खालामनो हरलिक्सआबो नै 5 रांनिखौसो बायनानै दोननांगौ जायो बेबो बारा बुरजा लाबोजाया ओमफ्राय थेमा गिदिर लाबाथाय गैला आरोना आनलिमिटेड जागोन गारगोन खुरैयाव बिगोन ओरैनो जागोन बिनि थाखायनो बिदैयाबो गैफालासो पेकेटखौ नों बेसे लाबोनानै दोनफैनो नैलै गबाय जाम्बिलाय दे जाबाय दे ओरैसो लगायनांगौ नै ओरै गावनि थाखायनो मालानि जुगाव दे बुजिबावगोन ओइलाय लांदां जाबायना दे लोंदे मा दे लों सना दे बोरैबा जाबा हेबोबोहाय गिनांगौबो दांनोनो बुस्थुफोरखौनो बिनिखौ ओमफ्राय बिमा बुरायाबो एसे स्र' दुगैनानै लानानै आलादा बाथिखौ लागायखाबाय फुङावनो आरोना ओंखारबाय मा दे ओंखारदो बेनिफ्राय आयौ मैयाहाय थास' बार जादोंमोन ना आङो थास' बार जानायखौबो नोंथांमोनजों सेयार खालामदोंमोन ना मानो हेबलायखो बे रेफुंजानि जायै लोङै गरमाव अयथासार सुरुनिफ्रायनो खर' माथा गाज्रि खालामखायो आंखौ हेबो आथिङावसो दंबावो मानसिया ओरैनो आरोना बिदानि हेबनाया ओमफ्राय आंजोंसो जाफैबाय आरो बियो ओरैबादि मानसि देखायाखै आं नोंखौ देखाया गिलु बालु नोंखौ देखाया आङो ओमफ्राय मा होनो कमेन्टआव हरबायना खयेकथासो थास' बिबारखौ मोनामनायखायनो जानो बायो आं बाजै बिराद मोनामनाय मोनो ओंखायनो जानो बायो आङो आरो सोरबा आगैमोनाबो हासुदैया मोनामो मा मोनामो होननानै जा फाग्लिखा ओमफ्राय नंमारगौ मोनामारोनो ओमफ्राय आं बिदि खेल खालामनायखौनो जाफेराखै आरोना गोदो गोदाय बिराद जायोमोनबाबो सिख्लाफोरावथ' बिराद नागिरनानै जायोमोन आं बिराद गोथाव मोनखायो नालाय बेनिफ्राय मा होनो गोमोनखौ बांसिन संबासो जाबासो मोनामो होननाय खोनादों आरोना आङो आरो आंनियालाय आरो मा 11थायालाय मा जानो ओमफ्राय मैथायासो बांसिन आरो अमाजों जानायखाय मोनामाखै खोमाहाय ओमफ्राय आरो मोनामालाय हासुनायफ्रानो बायहेरायावनो हासुला आजिखालि फायखानाफ्राव हासुनाय सोर मोनामनाय मानाय मिन्थिबावनो आं खबर गैला आरोना मोनामनाय मोनाखै आङो थेवब्लाबो मोनायावहाय एसे एनै गोलोमनायखौ मोनामदों नामा जा ना मोनामाखै आरोना थेवबाबो आंसो मोनामाखै जानो हागौ सोरबा मोनामगोन साननानै टेनसन जाबाय थाबाय आङो दा स्कुलाव दोनलांनायाव आंनि सेरजों सोरबा ओरै लरायलांबाय एकदम सिंखोद बोरैबा मोनामबा गोलोमदैया थास' बिबार बोरैबानो ओंखायनो स्र' दुगैनानै लाबाय आङो दुगैनायाथ' ओरैनोबाबो दुगैखायो सानसेमानि दुगैखायो फुङावनो दुगैखायो आङो ओमफ्राय थेवब्लाबो दिनै दुगैनाया थास' बिबारखौ टेनसन जानानै आरोना नोंसोरबो कमेन्टखौ हरबाय नालाय आंहाबो एकदम मोनामजानो गिबाय हासुदैखौथ' बाथो बेखौलाय बहा मोननो खिन्थु गोलोमदैयाबो मोनामोनो बाराद्राय माने गोमोनफोरखौ जायोबा ओंखायनो गोलोमदैखौबो मोनामजानो गिनानै स्र' आरोना सनाफोर हम जारलाहाय थास' बिबारफोरजोंबो गोमोनखौ बांसिन जाबा मोनामोनो गोमोनखौ जानो नाङा बारा मोनामजानो गियोबा आरोना गोथां आंनाथ' मोनसेबो गोमोनानो गैखायामोन ओंखायनो खालि बालि गैया आरोना
इउ गैया इउ आया बिदाखौ शुक दोननानै फैबाय जोङो ओमफ्राय एसे साहा पानि फुदुंनानै लोंनोसै बाथाय ओमफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना बेखौनो शेयार खालामबाय जिबनफ्रा बोरै बोरै सोरखिगासिनो दङ बबाव सुन नु नागिरदों मा नागिरदों बेफोरखौनो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि एकदम लाद्रा फेद्रा मैयानि दिनै ज' जायै ज' शेयार खालामनायखौ फुरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच